नङा आंनि फट'जों खेबसिनोब्रा नोंसोरखौ आंनि केमेराजों नांला बिदिनो जासिगोन दा मास्क लागानाय रे मास्क लगा केमेरा फिसे भिडिअ बावखियाव सादों आरो आइसिया दंफैयो गाबोनफोर फन हरगोन दे आं एसे बेस्थ' दे बेखौ मोजां सेन्टाराव दं मबाइला नुगोन औ बेखौ नरेसर बेखौ नैखौ मोजां बे बावो फैगोन ने उत्सव आग्ला बे खोथिया खेवजोबनाय बेफोरनो मबाइलाव नुदोंना थांनाय नङा सिलाय गुलिया हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सेटआप चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय माबोरै दं नोंथांमोना दाथ' कोविड-19 जाय भाइरास कर'ना भाइरास बियो बारानिफ्राय बारासो जालांगासिनो दंसै दायो एनिवे आं नोंथांमोनसिम मोनसे बाथ्रा खोथा लाबोदों कि दा जोंना एग्जिट पोल जेनेबा आसामाव एमएलए इलेक्सन जाना थांखांबाय लोगोसे रिजाल्टखौ नेगासिनो दङ नङा होमबा दा रिजाल्टआवहाय माखासे गोबां माने निउस चेनेलफ्रा कंग्रेसआ एसेबां मोनगोन बिजेपिआ एसेबां मोनगोन इउपिपिएलआ बा आदार्सआ एसेबां मोनगोन बायदिसिना बुंलागासिनो दङ आरो बिनि गेजेराव सैथोखौ जोङो 2 मेआव मोननो हागौ आरो ना 2 मेआवहाय मोनगोन आरो दा बिनि सिगांनो दिनैथ' 30 जाबाय 30 एप्रिल ओमफ्राय बिनि गेजेराव गाबोन 1 नङा होमबा दा बे समावनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हालांबाजाराव युथ माने इउपिपिएलनि युथ केम्प दङ बेयावहाय डाइरेक्टलि अपेन फायार खालामदों आरो बेखौ आं नोंथांमोननिसिम प्रुफ देखायगोन माखासे माने अपेनलि माने फायार खालामदों माने इउपिपिएलनि युथ केम्पआव आरोना हालांबाजाराव माबा दुश्मनी दं माबा पार्सनेलि दं बाप एसेबां गिदिर गुलि जुदि मानसिनाव नांनायमोनब्ला मा जागौमोन आयौ दा माने सिलाइ लानानै बायदिसिना लानानै दा गेलेगासिनो दं दासिमबो आरो जोंनि पुलिस डिपार्टमेन्टआ मा खालामदों दासिमबो माने बेफोरबायदि इसेबां गिदिर सिलाइ माने गिदिर सिलाइ गोनां आरो सिलाइ गुलि बेफोरबायदिखौ हमगासिनो दं होमबाबो बोखांजोबनो हायाखै ओरैबायदि जुदि मानसिनाव जुदि नांनाय मोनब्ला होमबाथ' बेसेबां अना खाना जायखौ गावदों बिनाव थैनांगौमोन आरो थैगौमोन नङा होमबा दा बिराद साननो गोनां बाथ्रा आरोना दा जै खामानिखौ मावखांनायनि उनाव फस्थायब्लाबो आं मावफ्लांबाय आइ एम सरि होनबाबो जाया मिथिबायना बेखौ मोनफिना जाय मानसिखौ नों गावदोंना बे मानसिखौ नों जुदि आइ एम सरि होनबाबो नों बेखौ मोनखाला जुदि खर'आव नांबाथ' गैखाला आरो आथिङाव नांबा आथिंफ्रा माबा मोनसे जाबाबो बा आखाइया नांदोंबा आखाइया माबा मोनसे जाबाबो दे बे मोनसे जाबाय बाट खिन्थु बोरैबा जुदि बबेबा जायगायाव नांनांगौब्ला नङा होमबा उदैयानो जान बिखायानो होन खर'आनो होन नङा होमबा स' जुदि नांबाथाय जाया माने सेसखा आरोना बिनिखायनो आं रिक्वेस्ट खालामो नोंथांमोनखौ हाथियार लानानै बेफोरबायदि खालामनाया एसे गोरोन्थि आरो बेफोरखौ एसे जानगाराव दोन मानो होनोब्ला मालायनि बा नोंखौबो सोरबा बेफोरबायदि गावोब्ला नों माबायदि मोनगोन नङा होमबा दा जाय गाव जादों बिसोरबोथ' हाथियार लानो हायो स्रोदै गावखुमानो हायो नङा होमबा बाट बिसोर मानो गावाखै नङा होमबा मा बिसोरनाव सिलाय बायनो हानाय अकात गैया नामा नङा होमबा थ' दङ नङा होमबा स' बिसोरो बाहायाखै बिकज बेफोर इलिगेल नङा होमबा स' मानो बेफोरबायदि जुजिलायनांगौ जाखो थ' जुदि जुजिलायनोब्ला डाइरेक्टलि आखाइ खालि एखेबारे फिल्डफ्राव थांनानै बुलायलायथां नङा होमबा सोरनाबा सिलाय दं सोरनाबा गैया बेफोरबायदि मा फाइटिं बिलाय नङा होमबा बेखौथ' मोनसे हिर' बुङाना नङा होमबा आरो दा मोनसे बाथ्रा कि जा गोदान आफाद दाजानाय NLFनिफ्राय मोनसे आर'ज बिलाइ आं नुनो मोनदों बे बिथांमोना जेब्लासिम बड'लेण्ड स्टेट होआ अब्लासिम बिथांमोना सारेन्डार खालामा बेबायदि होनदों आरो लोगोसे आं बिथांमोनखौ सेलिब्रेट खालामनो सानो NLFनि माखासे सोद्रोमाफोरखौ बिथांमोना गावसोरनि समायखौ दोननानै बिथाङा माने मुभमेन्टआव थांफिनदों बाट बै समावहाय जेब्ला मुभमेन्ट हाबजेनदोंमोन अब्ला बै समाव इन्ट्र'आ एसे गोरोन्थि जादोंमोन बाट बिथांमोना दायो नैबे खोथाखौ बुंदों जेनेबा बड'लेण्ड स्टेट मोनागौ मानि बिथांमोना मुभमेन्ट खालामफिनबाय थागोन स' माखासे सुबुं दंबावो जायफोर बिथांमोना बेफोरबायदि सानदों स' बिथांमोनहा मा खालामो जाहाथे मोजाङै थांथों मोजां खामानि मावलांथों बिथांमोनहा आरो लोगोसे गाज्रिल' जायखिजाया हारिखौल' बदनाम खालामनाङा सारमोनहा आं बेखौनो खावलायो सारमोननिसिम
बिनि गेजेराव आं बेखौ बुंबावगोन कि जिनु आरो अमस बसुमतारी दाख्लै बावै आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन आरो बे भिडिअ बानायनायनि गेजेराव सानै मानसि मोननायनि स्क्रिन मोनसेखौ माने जाय मानसिखौ होनांगौमोन बे मानसिनिखौ होआलासिनो गुबुन मानसिनिखौ होफ्लांदों आइ एम स' सरि स' आं दायो बे मानसिखौ मोनसे नैबे मानसिखौसो मोन्दोंमोन आरो नैबे स्क्रिनाव होनायखौ आङो होफ्लांदों जिनु बसुमतारीखौ बे जिनु बसुमतारीखौ मोनाखै बाट नामखौ आङो बुंखादों रहिला आरो मौसुमि होननानै बाट आङो बेयावहाय जिनु बसुमतारीखौ होफ्लांबाय ओमफ्राय माने रहिलानिखौ होआसै आङो माने रहिलाखौ नामखौ होनदों बाट आङो माने नामखौ होनदोंब्लाबो जिनुनि पिक्सारखौसो होनानै होबाय आरो ना स' बेवहाय बिथाङा जाय जिनुनि हौवा अमस बसुमतारी आंनाव कल खालामनानै बारे बारे बुंहै नालाय आं बे भिडिअखौ बानायफिननानै नोंथांमोनजों इनक्लुड खालामफानानै होबाय एड खालामनानै होबाय स' आं बेखौनो बुंनो सानो कि रिजाल्टनि टाइमा सफैगासिनो दङ मेनि 2 तारिखआवहाय आरो लोगोसे बे हाथियार लानानै जे गावदों इन्जुराथ' गब्लंलाङासै बारु खिन्थु इन्जुरा थाबाय बेयावनो बाट मोनसे खोथा जुदि मानसिनाव नांनाय मोनबा मा जागौमोन बेखौ साननांगौ आरो ना एसे खुलुमबाय